दा बेबायदि थगायसुला नेताफ्रा दिनै लरेन्स इस्लारिनि भट बिलागासिनो दङ रायजोआ फोथायगोन नामा? रायजोआ फोथायगोन। आरो बे दिनै सासे केरेलियान हिन्जाव लादों, बर' हिन्जावखौ लायाखै, एखे प्रमद बर'नि जातजों एखे बिसोर एक गलिर गुरु होना होमबा जोङो। दिनै शिउली मेडामनि मुङाव केम्पेइन खालामबाय थादों, गोबाव समनिफ्रायनो खालामबाय थादों। दिनै नुनो मोन्दों मोनफ्रोमबो गामि मोनफ्रोमबो न'खराव दिनै बयबो लुबैदों शिउली मेडामा देरहानांगौ आरो आसामाव मन्थ्रिनि पद लानानै जोंनि बिटिसि ओनसोलखौ जौगाहोनांगौ आरो गथै आसामखौ जौगाहोनायनि दायित्व लानांगौ। दिनै खालि मोनसेल' माने खावलायनाय फैयाखै, बिटिसि ओनसोलनि खोथा नङा, गथै आसामनि मानसिफ्रानो शिउली मेडामखौ देरहानानै मन्थ्रि लानायखौ लुबैदों आरो देरहानायाबो रोखा जाबाय। दिनाव जों नुबाय थादों इउपिपिएलनि खुनु केम्पेइन गैला, खुनु इलेक्सन अफिस गैला, खुनु जायगायाव इउपिपिएलआव जयेन जाला। दिनै बिथांमोननि मानसिफ्रा सासेनिफ्राय सासे गुगालांदों, खुनु हेभि वेट नेता गैला इउपिपिएलआव। बे गोदाव सोराव भाङा सिङा नेताफोर दंसै दा, भाङा सिङा नेताफोर, जाय जेनग्लिबाय थाग्रा नेताफोर, जेराव आदर्श गैया, निथि गैया। प्रमद बर'मोन बायदि थगायसुला नेतायासो दं, मिसलिया नेता, जाय मानसि गोहो लुबैसुला, एमएलएबो जानो थोआ, एमपिबो जानो थोआ, एमसिएलएबो जानो थोआ, रायजोखौबो थगायनो थोआ, बेबादि नेतानिसो दल बियो। गतिके रायजो राजाफ्रा दिनै प्रमद बर' बादि सासे नेता, बे नेता दैदेननाय राजनितिक दलखौ जोंनि बिटिसिनि बिखायाव दोननो नाङा। अराय समनि थाखाय बेखौ रोदाखौ बुखुनानै सान्दुं गोसायाव फोराननानै ख्रेम ख्रेम फोराननानै जों सावनानै गारनांगौ। दिनै बेबादि मोनसे अबस्था फैबाय आरो रायजो राजा बेखौनो लुबैदों। रायजो राजाफ्रा फैबाय थानाय 9 तारिखआव भट होनानै बेखौनो खालामगोन आरो 4 तारिखआव जोङो शिउली मेडामनि देरहानायनि जों मोसागोन, सारा आसामनि रायजोआनो मोसागोन। फारसेथिं इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारि बिथाङा बुंदों जे दानिफ्रायनो जोंनि महिलानि बिथिङा भिआइपि कालचार, आरो फारसेथिं जायफोरा बिपिएफनि प्रमिला रानी ब्रह्मनि जिथु बिपिएफनि सोद्रोमाफोरा इउपिपिएलनो भट होजोबगोन होननानै। बे नंखाय, बे माने बिथाङा दिनै मा होनगोन मागोन जादों। दिनै सागल नाखाय कि फागल नाखय कि होननाय बाथ्रा दं, नङा होमबा? बिथाङा केम्पेइना बे गोदाव सोराव बे गर्जनमोनखौ लानानै माबा केम्पेइन जायो। गर्जनखौ खुनु बर' जाथियानो सैया। बे जाबाय मानसिया एबसु आन्दलन समाव खारखोमानानै थानाय, एबसु खारखोमानानै थादों, लेखाबो रोंखाया मानसियानो। जेलानाखि बियो एमएलए इलेक्सन गेलेनो एफिडेभिट खालामदोंमोन, बिनि एमएलए एफिडेभिट खालामग्रा गावनिनो कंग्रेसनिनो लोगो सासे उकिला आंनो खोन्थादों, सार्टिफिकेट बिनायाव जेबो होफैनो हायाखैनो बियो, माबा एडमिसन रिसिप्टसो होफैलाबायदों बबेबा स्कुलनि। दा बेजों बियो माने दिनै थगायनानै लागासिनो दं, गावखौ मालाबा एमए पास जानाय मानाय होनना बुंना लादों आरो मालाय। दा बेबायदि थगायसुला नेताफ्रा दिनै लरेन्स इस्लारिनि भट बिलागासिनो दङ रायजोआ फोथायगोन नामा? रायजोआ फोथायगोन। आरो बे दिनै सासे केरेलियान हिन्जाव लादों, बर' हिन्जावखौ लायाखै, एखे प्रमद बर'नि जातजों एखे बिसोर एक गलिर गुरु होना होमबा जोङो। दा बे एखे, दा ओंखायनो लरेन्स इस्लारिया जेखौखि होना मानो बे गैला। बे दिनै फैसा खरस खालामालासे दिनै 9 तारिखआवसो जागोन जिहेतु भटआ, बे दाबो सानब्रै सानबा सम दंबावो, सारेन्डार खालामना लानो हायो। फैसा गारला, आं आरो जाखिनि गारदों बिथाङा आंनोल' हरफिनजोबदो होनबा हयथ' गाबोननो हरफिनगोन जों बिथांनो। बिथाङा जेखि होनामोनलाय गैला, लामा आन्दायबाय, बैथा गैयि नाव लैथो गेजेराव ओरै बार बारै थांफादलाबायनाय। दा बेबादि जागासिनो दं आरो मालाय। बिपिएफनि जा बिजेपिनि जा, जोंहालाय एनडिएआव दंखाजोबो ना, देरहाबानो जाबाय। बे देरहाबानो जाबाय, बे जेबो खोथा गैया। जोंहा एनडिए हिसाबै देरहालांगोन, एनडिए हिसाबै 15 जन गेलेदों, बिपिएफ हिसाबै नङा। दिनै जों क'क्राझाराव शिउली मेडामखौ बिपिएफनिफ्राय होदों, बाट भटआ बिजेपिआबो होगोन, बिजेपिआबो होगोन बेवहाय। दा ओंखायनो बेनि माने जेबो खोथा गैया, बे इजिपिनि होनलाय बिजेपिनिलाय होनबाबो बे एखे। जों माने त्रिमुर्ति जानानै दं दा, नङा होमबा? त्रिमुर्ति जानानै दं, बेखौ जेखि होना बिजेपि देरहाबाबो जोंनि, बिपिएफ देरहाबाबो जोंनि, सरकारखौ जों दिल्लीयाव माबा दिसपुराव जों जयै दागोन, जयै रायजो राजाखौ सिबिगोन, रायजो राजानि डेभेलप मावगोन, बेनो। दा बे माने हिंसा, मानसिफ्रा हिंसा खालामनो रोंगौ, खामानि मावनो रोङा, मालायनि मोजांखौ नायनो हायो माखासे मानसि थायो। बे सासे आइजो बिजाथि जाबाय, मानसिना माने वास खालामनांगौ थायो, खिनाय हासुनाय मानाय बिराद समस्या थायो, आरो हिनजावफोरनाथ' मोनसे बारा समस्या दं, नङा होमबा? दा बेफोरखौ नोङो लामा सामा खालामलाबायबा गाज्रि नुयो। आरो बेखौ जोङो खोनादों बा मेडामनिफ्राय मिथिदों, बेखौ भारा लायनायसो, बे इलेक्सननिसिमल'। आरो बेयाव 5 लाख थांनो हागौ भारा लायनायाव मास मोनसेनि थाखाय। आरो बेफोरखौ बुंनानै भट बिनाय माने जाम्बा बे, थारमाने बेबादि दिनै बे
गावहानो जेबो गैखाया बेबादि मानसि सोरबा भट होगोन नामा लरेन्सआ 5टा बोसोराव सोरखौ नायबोनो हादों बेलाय लामा मोनसे बानायनो हादों दालां मोनसे बानायनो हादों सोरनिबा लोमजानायाव फैसा हरनो हादों नामा बे सोरनिबा फरायनायाव फैसा हरनो हादों जेबो गैया NDB फोरनो साफा सानैनो हरदों बेखौनो बुंना लालाबायो सोरबा सारायनो हरदोंनो अफ्रिनो हरदोंनो जोंथ' हाग्रामानि सिगां नांगौ हाग्रामाया जेसेबां NDB दं बिसोरनो हरजोबदों सानैल' नङा मिथिबाय आरो बिथांनि नाजानायावनो दिनै NDB माखासेया गजोब्बाय फासिनि अर्डार जानाय थैजासे जेलाव थानांगौ मानसियानो दिनै जेलनिफ्राय गबाय होमबा बिनिफ्राय देरसिन मा खामानि मावबावनांगौ रन्जन दैमारियाबो गसिगोन जों बेनि थाखाय खामानि मावगासिनो दं दा दिनै लामा आन्दायदों लरेन्स इस्लारिया गर्जन मुसाहारि बिथांमोना सोरनिबा जानाय खिनाय गारि सालायनाय बेखौसो नायलाबायनानै थेला खामानियानो गैला रायजोफोरनाव थांबाबो रायजोफ्रा ओंखारला नालाय टाइम पास खालामबाय बिथांमोना बे आरोखि